बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। उदालगुरि पुलिस हानजाया पानेरिटिनिफ्राय 4 बैसो जायै आइजोफोरखौ खावनानै लांग्रा सुबुंनि आखाइनिफ्राय उदां खालामनो हादों। बिसोरखौ अरुणाचल प्रदेशनि जिर'निफ्राय खावनानै लाबोदोंमोन। बे केसाव बैसो जायै आइजोफोरखौ खावनानै लांग्रा 4 सुबुंखौ हमनो हाबाय आरो बिसोरनि सायाव नायबिजिरनाया दा सोलिगासिनो दङ। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सनु सुदआ जोबोद बाख्नायथाव खामानि मावदों होननानै जों बुंनो नांगोन। मानोना आसामनि राजु आली मुंनि सासे सुबुङा फारनैनिबो आखाइया ससे गैयैखौ नुनानै रेडिमेड बानायनाय आखाइ होनानै गावनि जिउआव एसेब्लाबो सोलिनो हानायनि थाखाय मावनानै होदों। दिनै भारतनि रैखाथि हानजाया उदखारिनि हेंथायै मोनसे गेदेर जाफुंसारदों। जम्मु काश्मीरनि पुन्चआव 3 उदखारिफोरखौ रैखाथि हानजाया गावथारनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बिसोर 3 उदखारिखौ गावथारनो हानानै भारतनि सान्थ्रिया सासे उदखारिनि गोथै देहाखौबो लाबोदों। सान्थ्रिनि बिबानगिरि देवेन्द्र आनन्दआ बुंनाय बायदिब्ला जम्मुनि पान्च सेक्टराव उदखारिनि हाबफैनायखौ मिथिनानै रैखाथि हानजाया ओनसोलखौनो अपारेशन खालामदोंमोन। बेनि उनाव हरखाब गावलायनाय जाथाया सोमजियो, जाहोनाव रैखाथि हानजाया बिसोर 3 उदखारिफोरखौ गावथारनो हानायाव जाफुंसारदों। गसाइगाव औवाबारियाव रेलजों सौख्लायजाना सासे सुबुंनि जिउ खहा जादों। सौख्लायजालांनाय सुबुंखौ औवाबारि गामिनि थागिबि दयानद बर्मन होनना सिनायथिनो हानाय जादों। उनाव जाथायथिलियाव पुलिसा नुजाथिहैना गोथै देहाखौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेमनि थाखाय क'क्राझाराव दैथायहरो होनना मिथिना मोननाय जादों। छत्तीसगढ़ रायजोनि बिलासपुराव थांनाय 29 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिम खुंजानाय नैथि नेशनेल अपेन अंडर-23 एथलेटिक्स चेम्पियनशिप 2019 आव बर' फिसा अम्रिका नार्जारिया सिलभार मेडेल देरहानानै गोग्गानाय लाबोनो हादों। चिरां जिल्लानि बर' बाजार सिलबारि गामिनि थागिबि हंला नार्जारि आरो बिमा जावले नार्जारिनि फिसाजो अम्रिका नार्जारिया बे हादरनां थाखोनि बादायलायनायाव गोलाव बारनाय एबा लं जाम्प बादायलायनायाव 19 फुट 7.4 इन्सि गोलाव बारनो हानानै नैथि सारियाव थानो हानानै सिलभारनि मेडेलखौ आवग्रिनो हादों। मख'नो गोनांदि अम्रिका नार्जारिया अलिम्पिक गेम्सआव बाहागो लानो थाखाय गावनि एथलेटिक्स गेलेनायखौ गोब्राब नाजानायनि गेजेरजों सिगां फारसे दावगालांगासिनो आरो दासान्दि पान्जाब रायजोनि पाटियाला NIS आव अम्रिका नार्जारिया फोरोंथाय लागासिनो दङ। आजिरा मोननाय आर्मि हाबिलदार शंकर रायखौ क'क्राझार रेलवे स्टेशनाव दुंब्रुदै बरायदों। भारतीय रौनिया बिफाननि हाबिलदार शंकर रायखौ क'क्राझार रेलवे स्टेशनाव दुंब्रुदै बरायदों। गुबुन गुबुन आफाद गौथुम आरो सालाकाटि ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा क'क्राझार जिल्लानि सालाकाटि बेनिबारि गामिनि थागिबि शंकर रायआ दिनै 24 बोसोर भारतीय रौनिया बिफानाव आर्मि हाबिलदार महरै साख्रि मावना आजिरा मोननायनि उनाव दिनै कलकाता आगरतला एक्सप्रेस रेलगारिजों क'क्राझार रेलवे स्टेशनाव ओंखारफैयो। लोगो लोगो ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा दुंब्रुदै बरायो।